खुलुमबाय नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां दिनै बड'लेण्ड खौरांनि स्टुडिअ खायसे गोनां रादाबजों आं रमेन बर'। अब्ला फैदो दानिया गिबि रादाबखौ जोङो गिबियावनो मोनथिग्रोना लानि। भान्दार बसुमतारिया आथिं आखाइ सोमावनो हायै आरो रायलायनो हायै अबस्थायाव फाहामथाय मोनाखै। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय 2 नं मागथाइगाव गामिनि भान्दार बसुमतारिया गोबाव समनिफ्रायनो गोब्राब बेरामजों सैनांनानै दङ। हरनि समाव दहमैनो गोग्लैनानै आथिं आखाइ सोमावनो हायै जानानै रायलायनो हायै थासारियाव नखराव गोबां जेंनाजों मोगा-मोगि जानो गोनां जादों। नखराव सासेबो रां आरजिग्रा सुबुं गैयैखाय नखर खांनो गोबां खस्थ' जानानै दङ आरो रांखान्थियारि लोरबां जानायखाय देहा फाहामसालियाव फाहामथाय होनो लांनो हायाखै होननानै खौरांगिरिनो फोरमायथिदों। दा बेखायनो भान्दार बसुमतारिखौ जेन' फाहामनो हायो बेनि थाखाय सोरखार आरो रायजो राजाफोरनो अनसुंथाइ मोननो लुबैदों। बिथांखौ हेफाजाब होनो थाखाय नोंथाङा जानबुं खालामनो हायो। जानबुं नम्बरा 7896794261, एकाउन्ट नाम्बार 361065799149, IFSC नम्बरा SBIN 001325, मुङा रुमलि बसुमतारि। बड'लेण्ड खौराङाव नोंथांमोनखौ दानि बे समाव बरायबाय। दिनै आं गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय 2 नं मागथाइगावनि भान्दार बसुमतारिनि नखराव दंफैयो। बिथाङा 1 दाननिफ्रायनो बेबादि मोनसे गोब्राब सैनांनायाव दङ। बिथाङा जे आथिं आखाइ सोमावनो हायै पेरालाइज अबस्था जानानै दङ। मोनाबिलियाव गोलैनायनि जाउनाव बेबायदि पेरालाइज जानानै दङ होननानै नखरनि सुबुंफ्रा जोंनो फोरमायदों। दिनै आं केमेरामेन बिथांखौ खावलायदों बिथांनि जे अबस्था बेखौ दिन्थिनो थाखाय। दिनै भान्दार बसुमतारिया 1 दाननिफ्रायनो बेबायदि बिसिनायाव गोग्लैसोनानै दङ। बेबायदि आथिं सोमावनो हाया, रायलायनो हाया आरो आखाइ सोमावनो हायै अबस्थायाव दङ। दिनै खौरां बिजोंनि गेजेरजों रायजो राजा आरो सोरखारनिसिम नखरनि सोद्रोमाफ्रा खावलायदों दि नखराव सासेबो रां आरजिग्रा गैयैखाय, रां खामायग्रा गैयैखाय नखराव गोबांथार दुखु खस्थ' जानानै दङ आरो बिथां भान्दार बसुमतारिखौ दिनैसिमबो मोजां देहा फाहामसालियाव लांनो हायाखै आरो फाहामथाय होनो हायाखै होननानै खौरांगिरिफोरनो दिनै नखरनि सोद्रोमाफ्रा जोंनो फोरमायदों। दा बेनिखायनो जोङो दिनै खौरां बिजोंनि गेजेरजोंहाय नोंथांमोननिसिम बिथांमोननि जे अबस्था बेखौ दिन्थिनो जोङो दिनै आखायाव लादों आरो नोंथांमोना नुनो मोनबाय जे भान्दार बसुमतारि बिथाङा बिसिनायावनो बेबायदि 1 दाननिफ्राय गोग्लैसोनानै दङ। दिनै नखरनि अबस्थाया जोबोद गाज्रि जानायखाय नखरनि सोद्रोमाफ्रा सोरखार आरो नोंथां रायजो राजामोननिसिम अनसुंथाइ मोननो थाखाय जोबोद आसा खालामदों आरो नोंथांमोनखौ खावलायदों जे नोंथांमोना जा गरसे गरनै हायो नोंथांमोना भान्दार बसुमतारिनि देहा फाहामथायनि थाखाय जेन' बिथांखौ नखरनि सोद्रोमाफ्रा मोजां हस्पिटालाव लांनो हायो, देहा फाहामसालियाव लांनो हायो, बिनि थाखाय नखरनि सोद्रोमाफ्रा जोंनिसिम खावलायदों। आरो स्क्रिनाव होलाय मबाइल नाम्बार आरो एकाउन्ट नाम्बाराव नोंथांमोना बिथांनो जे अनसुंथाइ हरनो गोसो जानाय बेखौ नोंथांमोना एकाउन्ट नाम्बारावहाय डाइरेक्टलि नोंथांमोना नोंथांमोननि जे अनसुंथाइ बेखौ हरनो हागोन आरो बिथांखौ देहा फाहामसालियाव लांनायाव मदद खालामनो हागोन। गसाइगावनिफ्राय फुंखा बरगयारिनि रिपर्ट, बड'लेण्ड खौरां। मास मोनसेनि बारा जाबाय बिदि अबस्थायाव गोग्लैनाया। दा जोंहा थाखा फैसा गैयैखायनो सिकित्साबो खालामनो हायाखै आरो नखराव थाखा फैसा खामायग्रा मानसिबो गैया। बेनिखायनो जोङो बेखौ फाहामनोबो हायाखिसै। अननानै सोरबाफोर थाइसे थाइनै हरोब्ला बेफोरजों एसे सिकित्सा खालामनो बेबस्था लानो नागिरदों। सोरबाफोर एसे अननानै हरलादो। ओरैनो बेसेबांसो गोबाव जाखो? गोबावाबो मास मोननैयानो जाखासिगोनदां। दालाय थाखा फैसा गैयैखायनो जेरावबो लांनो हायैखाय ओरैनो उन्दुसोनानै दं। सिखांनो रोङा, थाबायनो रोङा, आथिं आखाइ लोरसोर खालामनो हाया। बोनो जानाय, खिनाय, हासुनाय जोथोन लानांगौ, बोखांनानै खिहोनांगौ, नखराव रावबो थाखा फैसा खामाय। गसाइगावनिफ्राय फुंखा बरगयारिनि रिपर्ट, बड'लेण्ड खौरां। बेनि उननि रादाबाव दङ फांसे लिबु बिफांजोंनो गासै 9 बोसोराव 19 बिगा लिबु बागान खालामदों लेखेन बसुमतारि होननाय सासे आबादारिया। सालबारि गामिनि थागिबि मुस्रि लेखेन बसुमतारि गावनि फिसाज्ला सानैखौ लानानै 9 बोसोरनिफ्रायनो दिनैसिम गुबुन गुबुन आबाद मावनानै गावनि नखरखौ जौगाखां होबोनायखौ नुनो मोननाय जादों। मोनथिनाय बादिब्ला बिथां लेखेन बसुमतारिया फांसेल' लिबु बिफां दङमोन। बे फांसे बिफांखौनो खोलोम खाथिनानै फांसेनिफ्राय फांब्रै बेबायदिनो बारायलांदों लिबु बिफाङा। दिनैसिम 9 बोसोराव आगान होनायजों लोगोसे 11 बिगा जाबाय लिबु बागाना। बोसोरारि आय महरै 1 लाखनिबो बारा रांखौ आरजिनो हासै होननानै लेखेन बसुमतारिनि फिसाज्ला
रोदोमसाद बसुमतारिया फोरमायहरदों। बिथाङा लेबु बागाननि अनगायैबो सन्तुला थामहिनबा अरेन्ज बागान 8 बिगा आरो गय बागान 19 बिगाबो दं होननानै फोरमायबावदों। बिथांमोना जेरावबो आखा फाखा बोथोर लानानै बोथोर गुबुन गुबुन आबाद मावो। थांनाय समाव 9 बिगा खुरमुजा आबादबो मावखांबाय आरो फैबाय थानाय समावबो 9 बिगानिफ्राय बांसिन खुरमुजानि आबाद मावगोन होननानै आरोबाव बिथाङा फोरमायथिदों। बिथाङा लेबु बिफांखौ खोलोम खाथिनानै गुबुन जायगाफ्राव हरो आरो सोरनोबा जोलै नांगौब्ला स्क्रिनाव होनाय जानबुं नम्बराव सुलु लानो हागोन आरो बे जानबुं नम्बरा जाबाय 9395124288। আমাৰ যিটো এতিয়া বৰ্তমান যিটো খেতি আছে ইয়াৰ পৰা আৰু আমি এটা ৱাটাৰমেলন খেতি কৰে অহা বছৰতো কৰিছিলোঁ। আপোনাৰ কিবা পৰা মানে নিউজ চেনেলতে দেখাইছিলোঁ। আমি ৱাটাৰমেলনটো এই বছৰত বেছি গাড়ীবা চাইছে। আমি যোৱা বছৰত 9 বিঘামান গাড়ীছিলোঁ। এই বছৰত আমি এনে 26 বিঘামান আমি গাড়ী বা চাইছে আৰু ষ্ট্ৰবেৰীও কৰে নেকি? ষ্ট্ৰবেৰীটো আমি নকৰে। আমাৰ ঘৰৰ ওচৰত এজন আংকল আছে, ওই ষ্ট্ৰবেৰী কিবাটো গাড়াটো উইকাৰে। এই লিবু বাগানটো আমি এটা গাছ পৰাই আৰম্ভ কৰিছিল। আমাৰ ঘৰত এটাই লিবু গাছ আছিল। ইয়াৰ পৰা আমি কলম কৰিয়া এই বাগানটো 11 বিঘা বাগানটো কৰিছে। এটা পৰা এটা আৰু দুটা পৰা তিনিটা এনেকা বাঢ়ি গৈছে কলমটো। এইটোৱে দেখা গৈ আছে আপোনাৰ বাগানত বহুতখিনি কলম হৈ আছে, এইটো আপুনি কি কৰিব? এইটো অৰ্ডাৰ কৰা মাল আছে। যিমানখিনি কলম কৰি আছে এতিয়া এইটো চব অৰ্ডাৰ আছে। এইটো বেলেগ কাষ্টমাৰবিলাক অৰ্ডাৰ কৰে এইটো গাছৰ কাৰণে। এইকাৰণে আমি লেবাৰ লৈ কিনি এই কলমটো কৰি আছে। ল'ব বিচাৰে তেতিয়াহ'লে আপুনি এইখিনি যোগান ধৰি দিব পাৰিব? হয়, কোনোবা যদি ল'ব পাৰে ছিজনত মানে যদি ল'ব চায় মানে ল'ব মন হয় তো ছিজনতে আমি কিবা কলমটো কৰিব লাগিব। নহ'লে আমি অফ ছিজনত আমি ভালকৈ কলমটো কৰিব নোৱাৰিব, কাৰণ ইয়াত পূৰা পানী লাগে আৰু ৱেট ছিজনটো লাগে। আৰু যদি কোনোবাক লাগে এই লিবু কলমটো আমি কৰি দিম। আপুনি কণ্টেক্ট কৰিব পাৰিব মোৰ মোবাইল নম্বৰটো ক'ব। মোৰ মোবাইল নম্বৰটো 9395124288। মোৰ নামটো ৰোদমচাদ বসুমতাৰী। মোৰ গাঁৱটো চালবাৰী এফি চালবাৰী ফৰেষ্ট ভিলেজ। আপুনি কি খেতি কৰিছে? আমি এতিয়া লিবু খেতি কৰিছে। এইটো 11 বিঘা আমাৰ লিবু আছে আৰু অৰেঞ্জ কিবা আছে খেতি আছে, এইটো 8 বিঘা আছে আৰু তামোল আছে। চব মিলিয়া তামোলটো 19 বিঘামান হ'ব। এনে লিবুৰ পৰা আমাৰ কিবা আহে বছৰত 1 লাখৰ ওপৰত আহে। আৰু ইয়াৰ লগত আপোনাৰ যিহেতু দেখা গৈ আছে কমলা খেতিও আছে, ইয়াৰ পৰা কেনেধৰণৰ? কমলা খেতিৰ পৰা আমি বছৰত এনে 80-90 হাজাৰমান টকাটো পায়। এনে 7 পৰা 8 বিঘাহে আছে। আৰু তামোলটো আমি এনে বছৰত 6 লাখলৈকে আমি পাই 19 বিঘা। টোটেল আপোনাৰ কিমান বিঘা খেতি আছে এইখিনি চব মিলি আমাৰ হিচাপ কৰিলে এনে 20 বিঘাটো আছে, 20 বিঘা খেতিটো আছে। খেতিটো আপুনি কৰিছিল নে আপোনাৰ দেউতাই কৰি গৈছিল? খেতিটোতো মোৰ দেউতাই কৰিছে। যিমানখিনি ক্ৰেডিট পাব লাগে মোৰ দেউতাই পাব লাগে। আমি এতিয়া আমাৰ লগত দেউতা নাই, বেলেগ জেগাত আছে। আমি ইয়াতে ঘৰতে থাকোঁ আৰু চাই বস্তুটো ধ্যান কৰে। আপোনাৰ লিবু খেতি ইমান ফল ধৰি আছে, এইটো আপুনি ক'ত বিক্ৰী কৰে? এই লিবু খেতিটো আমি আজিলৈকেতো এক্সপৰ্টৰ কাৰণে আমি কিবা পোৱা নাই, মাৰ্কেট পোৱা নাই। আমাৰ লোকেলৰ কিবা আছে, বেপাৰীবিলাক আছে। এই বেপাৰীবিলাক আহি আমাৰ ফলটো অলপ কিবা দাম প্ৰাইচ দি কিনি লৈ যায়। কি হিচাপত বিক্ৰী কৰে? আমি এইটো কেতিয়াবা পোন হিচাপত, কেতিয়াবা এনে পিচ হিচাপত আমি বিক্ৰী কৰোঁ। পোনত যদি বিক্ৰী হ'লে আজিলৈকে আমি গাড়াৰ পিছত আমি 9 বছৰটো হৈ গ'ল। 9 বছৰ এনে খেতি কৰি আহিছোঁ। আজিলৈকে এনে বেচাই আছোঁ, মানে কেতিয়াবা দামটো একে ৰেটত নাথাকে। আপোনাৰ ঘৰৰ পৰিয়াল কিমান? আমাৰ ঘৰৰ পৰিয়াল এতিয়া 3জন আছে, বাবা আৰু দাদা আৰু মই আছে। अब्ला नायगिरि नोंथांमोना लेखेन बसुमतारीनिफ्राय मोनसे गोनांथार लेसन नोंथांमोना सोलोंबाय। बे लेसनानो जाबाय आथिखालनि मुगायाव साख्रि बाख्रि नङाब्लाबो आबादजोंनो नोंथाङा सासे मोजां थाखा गोनां आरो नखर सामलायगिरि जानो हायो। अब्ला बेखायनो नोंथाङाबो जुदि खामानि दामानि मावालाबासिनो, जेबो साख्रि गैयालाबासिनो जुदि मावा दाङा ओरैनो दङ, अब्ला लेखेन बसुमतारी बायदि नोंथाङाबो आबादगिरि जानो हायो। चिरांनिफ्राय प्रमेश्वर नार्जारिनि रिपर्ट।
बड'लेण्ड खौरां। बेनि उननि रादाबाव दङ बरमा दखरा एबसुआ आदब आरो गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखि हाबाफारि लादों। बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बादियै जिल्लानि गेजेराव थानाय दाब दाब जायगायावनो बर' फरायसाफोरखौ लानानै आदब आरो गुन सोलोंथाइनि मावथांखि हाबाफारि लादों बरमा दखरा एबसुआ। बरमा बाथौ आश्रमनि लांगोनायाव खुंफुंजानाय बे हाबाफारिनि मेलखौ बेखेवनानै होयो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि नन्देस्वर बर'आ। बाक्सा जिल्ला एबसुनि गाहाय नेहाथारि नन्देस्वर बर'आ आथिखालाव दुलाराय बर' फरायसा आफादा आदब आरो गुन गोनां सोलोंथाइनि मिशन लानानै खामानि मावबाय थानायखौ फोरमायथियो। बेजों लोगोसेनो बे बोसोराव मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि आनजाद उथ्रिसारनाय फरायसाफोरजों लोगोसे जायगानि फरायसाफोरखौ लाफानानै केरियार दानायनि बागै फरायसाफोरनो गुवारै फोरमायथिनानै होयो। थांनाय 18 आगस्ट खालाराव खुंफुंनाय बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाक्सा पलिटेकनिक कलेजनि बुंथिगिरि बिक्रम बर'आ बाहागो लायो आरो लाइमोन फरायसाफोरनि केरियार दानाय आरो सोलोंथाइनि बागै गुवारै बेखेवनानै होयो। लोगोसेनो बे हाबाफारियाव माननि आलासि महरै बरमा हिन्जावसा गोजौ फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि देवबार रामसियारि, बाथौ आश्रम फरायसालि बरमानि गोरायुं महन स्वर्गियारि, बरमा पायनियार एकाडेमिनि गोरायुं थरजु स्वर्गियारि, बरमा आन्चलिक एबसुनि बोसोनगिरि मनिन चन्द्र बर' बिथांमोनजों लोगोसे दखरा एबसुनि बिबानगिरिफोराबो बाहागो लादोंमोन। कुन्जलता बर' बिथाङा एशियान गेम्समोन नामाथाय बियो नेपालाव जानाय, दा बेहाय सनानि मेडेल मोनबोदों। जोङो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो बिथांनिसिम साबायखरखौ बावहरदों। बिथाङा दिनै बैसो जानायनि उनावबो गावनि केरियारखौ लाखिबाय थानानै दिनै जोंनि गेजेराव मोनसे मेडेल लाबोनायनि गेजेरजों मोनसे थुलुंगाखां होदो इयुन जोलैफोरखौ, जाहाथे उननि समफोराव जोंनि माखासे बर' फरायसाफोराबो बिथां कुन्जलताखौ बिदिन्थि हिसाबै लानानै जाहाथे साफा साफा दिनै बर' सुबुंफोराबो नैबे बेलायाव जाहाथे ओंखारबोयो। दा बेनि थाखाय जोङो साफ्रोमबो बर' सुबुंफोरखौ जों खावलायदो। कुन्जलता बायदि जोंनि गेजेराव दिनैसो ओंखारहांदो दिनै। दा बेखौ नायोबा दिनै मासुम नार्जारिमोन बिथांमोन ओंखारबोदों, प्रनिता स्वर्गियारिमोन बायदि ओंखारबोदों, जमुना बर'मोन बायदिया दिनै ओंखारबोदों। आरो बिथांमोनखौ जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय दावगालांनायाव थांनाय समफोराव जोङो जथेस्थ' खामानि मावबोनो गोनां जादों। दा प्रनिता स्वर्गियारि देरहानायाव जोङो जथेस्थ' खामानि मावनो गोनां जादों। मासुम नार्जारि देरहानायावबो जोङो गोबांखौ हायाखैब्लाबो जोंनि फारसेनिफ्राय जोङो खामानि मावनो गोनां जादों। दा कुन्जलता बर' बिथांनिसिम बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय रोजा रोजा साबायखरखौ बावहरदो। बिथाङा जाहाथे नैबे खेलाखौ लाखिलांबाय थानायनि गेजेरजों जोङो खावलायगोन सरकारखौबो जाहाथे बिथांनि फारसे एसे गोसो होनानै बिथांनो माबा मोनसे सुबिदा बानायनानै होनो हायो नामा, सरकारा बेखौ एसे गोसो होनाया मोजां। बेखौ जोङो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय सरकारनि फारसेथिं खावलायहरनाय जाबाय। दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे मिशन डिक्लेयार खालामनानै जों खामानि मावबाय थादों, जाय मिशननि मुङा आदब आरो गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखि। दा बेनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियै जोङो बाक्सा जिल्ला एबसुआबो मोनफ्रोमबो दखरा एबसुखौ जोङो बिथोन हरनाय जादों। नैबे मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि जे आनजाद, बिथांमोना बहि कलमजों लिराब्लाबो दिनै आनजादाव पास जाबाय। दा बै फरायसाफोरनि भबिसतखौ लानानै बिसोरो बबे स्ट्रिमजों थांगोन, माबायदि फरायनांगौ, आरो बर'फोरनि थाखाय जोंनो माबायदि सुबुं सम्पद नांगौ जादों, बै बाथ्राखौ फरायसाफोरजों सावरायलायनो थाखायनो नैबे केरियार काउन्सिलिं काम मटिभेसनेल प्रग्रामखौ दिनै बरमा दखरा एबसुआ बानजायबाय आरो जोङो बेवहाय बाहागो लाफैदों। जोबोद गोजोननाय मोन्दों। माखासे नैबे बरमा ओनसोलनि मेट्रिक आरो हायार सेकेन्डारियाव उथ्रिसारनाय फरायसाफोरा दिनै बाहागो लाफैदों। आरो जोङो बेखौनो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो बुंनो लुबैदों, फैबाय थानाय समाव जाहाथे जोंनि बर' फरायसाफोराबो गावनि केरियारखौ मजबुत खालामनायनि गेजेरजों बर' हारिनि गेजेराव साफा साफा सुबुं सम्पद हिसाबै बर' हारिखौ बुहुमाव गेरेमसा हारि हिसाबै गायसननायाव जाहाथे जोङो बिहोमाखौ फरायसाफोरनिफ्राय मोनो। दा बेनि थाखायनो नैबे हाबाफारिखौ जोङो लानाय जादों। गुबैयै केरियारनि बाथ्राखौ सावरायोबा बे मेडिकेल, इन्जिनियारिं, UPSC, APSC, दा बे बाथ्राफोरा ओंखारबाय थायो। खिन्थु बेनि अनगायैबो माखासे केरियारफोरखौ जोङो बर' फरायसाफोरखौ लाजानो लुबैदों। जेरैहाय जेरै फुटबल गेलेनानैबो सासे फरायसाया गावनि केरियारखौ थिग खालामनो हायो, गावनि जिउ राहाखौ बानायनानै लानो हायो। दा बेनि अनगायैबो दिनै बेफार बानिज्यआवबो गावनि केरियारखौ बानायनो हायो। दा बेनि अनगायै माखासे दङ दिनै जोङो नायोबा नैबे बेफार बानिज्यनि बेलायाव जोंनि बर'फोरा दिनैसिमबो सांग्रां नङा।
दा बे बेलायावबो जोंनि बर' फरायसाफोरखौ जों खावलायगोन जायफोरा दिनै हायार इडुकेसननि थाखाय नैबे सिभिल बा मेडिकेल इन्जिनियारिंफोराव थांनो हाया बे फरायसा बिथांमोना दिनै स्पर्ट्स बेलायाव दिनै थांनो हायो बा बेफार बानिज्यआवबो थांनो हायो दा बे बेलायावबो जोंनि फरायसाफोरखौ बे लाइनखौबो गोसो होनो थाखाय जोङो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो खावलायबोनाय जादों कभिडनि सिटुवेसन 2 बोसोरानो थांबाय दा बेवहाय जोंहा जथेस्थ' लस जाबाय दा बे हिसाबै फैबाय थानाय समाव जोंनि जि बर' फरायसाफोर मोजाङै गोसो होनानै फरायनानै जाहाथे मोजां सोलोंथाइ लानायनि गेजेरजों गावनि जिउ राहा दानायजों लोगोसे गावनि ओनसोलनि गावनि बिमा बिफानि लुबैनाय आरो बर' हारिनि थाखाय आरो नैबे भारत देशनि थाखायबो जाहाथे मोजां खामानि मावनानै बर' हारिनि नामखौ मुंदांखा खालामनो हायो दा बे बिथिङाव बर' फरायसाफोरखौ जोङो खामानि मावजानो लुबैदों बर्मानिफ्राय निउज डेस्क रिपर्ट बड'लेण्ड खौरां दानिया सम सफैबाय बड'लेण्ड खौरांनि गासैबो नायगिरि नोंथांमोननिफ्राय बिदाय लानायनि जोबथारनायाव बड'लेण्ड खौरांनि गासैबो नायगिरि नोंथांमोननिसिम फिन अननाय मोजां मोननाय आरो सिबिनायखौ बावहरनानै दिनैनि रादाबखौ जों फोजोबनाय जाबाय गोजोन्थों।